थारैनो नंगौ जोंहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे गसाइगाव साब डिभिजन 1 नं गसाइगाव एलएसिआव जोंहा जेसेबांनाखि जोंनि बारग' एक्स एनडिपि दं बेखौ लानानै फैबाय थानाय नैबे 2026नि जे आसाम एसेम्बलि इलेक्सन दङ बेखौ लानानै जोंनि बारग' एनडिपिजों जों सावरायदों आरो सावरायनायनि मतामतआ बेनो जे फैबाय थानाय आसाम एसेम्बलिनि बिसायख'थियाव इउपिपिएलनि जे बिजाथि मानगोनां अनेन्द्र बसुमतारी बिथाङा नैबे 1 नं गसाइगाव एलएसिनि बिजाथि दा बिथांखौनो दलै नोगोरै सापर्ट खालामनानै देरहासार खालामनांगौनि खेथ्रआव दिनै सावरायनाय जादों आरो गमामायैनो थारैनो माने बयबो जोंनि बारग' एनडिपिफ्रा गसाइगाव एलएसिआव गोग्लैनाय सोद्रोमाफ्रा गासैबो मावगोन बिथांखौ देरहासार खालामगोन आरो सारा बिटिआरआव थानाय जेसेबांनाखि इउपिपिएलनिफ्राय बिजाथि होदों बेवहाय साफ्रोमबो जोंनि बारग' एनडिपिफ्रा बेवहाय मदद होनो थाखाय ओंखारगासिनो दङ आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय जोंहा दतमा दङ राजु कुमार नार्जारी बिथांखौबो जों सापर्ट खालामदों जोंहा ओरै क'क्राझार 3 नं लरेन्स इस्लारि बिथां दङ बिथांखौबो जोङो एकदम दलै नोगोरै जोंनि बारग' एनडिपिनिफ्राय जोङो मदद खालामगासिनो दङ आरो बेबादिनो बावखुंग्रि प्रतिभा बायद' बिथांनावबो जोङो खामानि मावगासिनो दङ थारैनो दिनै देरहासारनायखौ जोङो नुहुरदों मानो होनोब्ला दिनै बयनिबो रायजो राजानि जों अनसायनायखौ नुदों आरो जाय बिजाथिखौ होदों जोंहा बय गसाइगाव 1 नं एलएसि हिसाबै मानगोनां अनेन्द्र बसुमतारीखौ सासे मोजां दैदेनगिरि सासे गोरों मानसि समाजनि हारिनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जौगानायनि खामानि मावनो थाखाय बिथाङा आवगायदों आरो थारैनो जोंनि गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा बिथांखौ दिनै मदद खालामनो थाखाय दिनै बयबो अनसायदों दा बेवहाय जों नुदों बेवहाय 100% अनेन्द्र बसुमतारीया गसाइगाव एलएसि हिसाबै देरहागोन आरो क'क्राझाराव जायफ्रा बिजाथि होदों इउपिपिएलनिफ्राय गासैबो जोङो देरहानायखौ दिनैनि दिनाव जोङो नुगासिनो दङ दा जों खावलायदों बारग' एनडिपि हिसाबैबाबो जों इउपिपिएलावनो गसाइगाव डिस्ट्रिक्टआव भाइस प्रेसिडेन्ट नाङो थेवबो दिनै बारग' एनडिपि हिसाबै आं खावलायदों जोंनि बिटिआरआव थानाय साफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ जोंनि जेसेबां बिटिआर ओनसोलाव थानाय बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ जाहाथे खौसेथि गोजोनखौ लाखिनो थाखाय रायजोनि समाजनि मोनफ्रोमबो हारिखौ खौसेथि लानानै जौगानायनि खामानि मावनायनि थाखाय बयबो जाहाथे फैबाय थानाय नैबे 9 तारिख एप्रिलाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै इउपिपिएलनि जे बिजाथि बिथांमोनखौ देरहासार खालामनानै जौगानायनि खामानि मावनो थाखाय थुलुंगा होयो बेखौ आङो दिनै मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय नुनो मोननाय जादों माखासे सान सिगां माखासे एनडिपिफ्रा माने बिपिएफआव जइन जानायखौहाय नुनो मोननाय जादों नंगौ ससियेल मिडियानि जुग नोंथांमोनहा नुदों सोरबा बारग' एनडिपि होननानै सोरबा थांदों बबेबा मोनसे दलाव आरो जायफोरखौ थांदों बयबो मिथिगौ बिथांमोनहा सिगां मा दलाव दंमोन आरो मानो थांदों निस्सय बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ नाथाय बिथांमोन थांनायाव जोंहा इउपिपिएल पार्टी हिसाबै बहाय जेबो खहा जायाखै बरंसो दिनै बयबो रायजो राजाफ्रा सिं जगाजग लागासिनो दं अनसायगासिनो दं इउपिपिएलखौ देरहासार खालामनो थाखाय रायजोनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों गसाइगाव 1 नं एलएसि हिसाबै दिनै जोबोद जों मोजां नुदों जोंनि आदिबासि बिदा फंबायफ्राबो जोबोद मोजां जोंनि मुसलमान माइन'रिटि बिदा फंबायफ्राबो जोबोद मोजां जोंनि राजबंसि आरो नेपालि बेबादिनो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि दिनै जेरैबायदि आदर्श होदों इउपिपिएलनि मानसिफोरखौ जेरावखि मेल मिथिं लाया मानो लोब ओंखारदों आरो लोब ओंखारनानै बिथांमोना दिनै इउपिपिएलखौ दिनै आदर्श होदों अनसायनाय होदों दा बेखौ जोङो नोजोर बोनानै नायोबा निस्सय जोंनि नैबे गसाइगाव एलएसिनि 1 नं एलएसिनि बिजाथि अनेन्द्र बसुमतारी बिथाङा देरहासार जानायखौ जों नुदों आरो